बुलायबाय थाथों सोर बुलायनानै मा जायो जालायबाय थाथोंलै बहा मा मोनो माथाय नागिरहैलायसै आंबो स्कुटि गोजा लानानै सिटखौ लांखागोनलै माथो मानि नांगोनलै स्कुटिखौबो सलायनो रोंना रोङाब्रा बिसोरलाय मोननाय लोगो लोगो डाइरेक्ट सलायखाबाय नामाब्रा सोलोङालासिनो एलाय सिबला लांलायथारदों माथो बुंबावनो आरो गोजा स्कुटि होनबाय गिनांसिगोनसो नारजि हगा ओरैनो उनथिंजाय मोजां सलायनाय गोलैगोन बोरैबा खासोलै बिसोरनो स्कुटि होनाय माने मा होनबावगोन आरो है बुंबा दायसो जागोन दानो 18 बोसोरावसो लाइसेन्स होयो ड्राइभिं लाइसेन्सनि हनै 16 बोसोरावनो स्कुटि होबाय देनजारसोलै जोंना आमाया दोदो बेफोरखौ बोरो माखासेयालाय लावदुम थफिनांगौ दामनो थांनायबोलाय बिसोरो दामनाय दामखावनाय लथारलै बिसोर सानै मानसिया बहा थांदों बहा मिन्थियालां होलाय नायगिरैनो बहा थांदों बिसोरो दा खोथाया बोरैबा गन्डगोल जानो हागौ थाला ओरैनो जौ लोंगोन नामा ओइ सन्द्रा सब समावबो जौनिल' खोथा दाला मिथिबायना मालाबा ओरैबायदि होसिगोनसो आं नोंखौ मिथिबायना सन्थला बखिनाङा बांद्राय नोंबोथ' खम नङा र' माबार लावदुम थफेरामा बे केफेयावनो दङ बियो बेयावसो नुबाय थायो बेखौ मोनाबाथाय थाव माखौथो नायबाय थाबावखो बे लावदुम थफेरामनि आथिंखौ बुफायनानै बिनि आखायाव होनानै फैनांगौ साला बांद्राय जादों बिनि बिगुरखौ बिसिजोबनांगौ दिनै औ साला आंनि दुम्बाखौ थगायनानै आंखौ आरो रायजा होबावदों बियो सोमसोलै अननानै आंखौ बेबायदि दाबुंसैब्रा आं नोंखौ बिराद मोजां मोनो एथ' मोजां मोननानै नोंखौ आं प्रप'ज खालामहैबाबो नों मानो आंखौ गोसोथोनो बायोब्रा सोमस्रि नों जेखौ खालामनो थिनगोन बेखौनो खालामगोन नों जेखौ बुङो बेखौनो मानिगोनब्रा सोमस्रि नोंल' आंनि जिउनि रानि जानानै थाब्रा नोंखौ आं दाबायदि मोनबा रानि साजायना दोनदां रानि नोंनो सानफ्रोमबो फुङाव साहा फुदुं नोंखौ गुड मर्निं किस खालामनानै फोजागोन आं नंगौ नामा आदा लावदुम आदा होनलायदों माथो आंखौ आदा हे सोमस्रि मोनाखैबालाय सोरथो होनदों अमाना जा नोंनि नोमफाया बुंदों नोंनि नोमफाया मानो बुखो नों आंखौ मानो सोबाखै नों साला सिख्लाफोरखौ बिबार होनानै फुस्ला होनानै फुस्लायग्रा नोङो आंनि सोमस्रिखौ नों मानो नोजोर होदों बिनि नोजोरा बिराद गाज्रि बिनि नोजोरा सोमस्रिनाल' नङा दुमफावनावबो दं बिनाव दुमफावनावबो हाट बुंब्र' साला नङा गारखान मा बुंलाबायदों नोंलाय मा नङा सिख्ला नुबानो गोसोथोग्रा बेलाय हौवाफोरनि नेम खामाथि नों आंनि रुलफोरखौ आंनि नियमफोरखौ मानो खावखुमा नायदोलाय थफिराम मा बबेबा दाखोर बारिनि लेखा बिलाइयाव लिरनाय दङ नामा जे नोंल' सिख्ला गोसोथोनो मोनो जों मोना नामा दाथ' नोंथ' हाबा जाखानायसैलै नों बेफोरबायदि झामेला मानो गोलैनायदों लाभ रमान्टिक मोजां मोनलायनाय बे नोंनि खामानि नंला मिथिबाय अमाना जा लावदुम नोंनि लावदुम फिथा सिङाव बेसेबां सिनि दं बेसेबां सिबिं दं सेस नायजोबगोन आं मिथिबाय साला आंखौसो फोरोंनो फैदों आंनि गोसो आं सिख्ला मोजां मोनो बुरि मोजां मोनो बिहामजो मोजां मोनो बेयावनो आं बुंनो गोनां दरखार गैया मिथिबाय नोंखौसो गिगोन आं मा खालामगोन नोंलाय अमाना जा थिफुदला खालामगोन खालामाया उनाव जाबाय थागोन सिगाङावनो खिन्था आंनि सोमस्रिनिफ्राय नों गोजानाव थागोन ना थाया मालानिफ्राय नोंनि सोमस्रि जानानै थाबाखौ बेलाय नों आंबा हांग्रोमोनदिजों हाबा जाबाय आरो मानि सोमस्रिलाय सोमस्रिया आंनिसो लिरनाय दंखायो नामा बहाबा सोमस्रिया नोंनि होननानै बै सुइसाइड पइन्टआव अन्थाइ गिदिर गिदिराव बेयाव लिरनानै दोनदों आं सोमस्रि प्लास लावदुम थफिराम होननानै नों अन्थाइआव लिरना फैलायबावबायसो नामखौ माथो बेबायदि लिरनानै दोनोब्ला मोजां मोननाय जाफुङो मिथिबाय बेनिफ्राय आं फाथैलाय होबावदोंसो फाथैलायनि गेजेराव थफिराम प्लास सोमस्रि होननानै मिथिबाय दाथ' जाफुंखासिगोन अमा राजा मा मोखां नायबाय थादों होआ मानोलै नों दिनैनिफ्राय आंनि सोमस्रिनिफ्राय गोजानाव थागोन थाया मा खालामगोन नोंलाय मा खालामगोनसो होननानै बुंदों नों खालामना खिन्थिनांगौ नामा नोंनाव एसेबांबो दम गैया जे नै बे थफिराम लावदुमखौ टाच खालामनो नोंनि बडिखौनो दांबाय दा मा होगोन दा बुं मोनसे फालथुलै बे अमा राजाया मानो बुंदों दांनो हागोन नामा आंनि मोदोमखौ नाय बिनिखौनो दांबाय दांजोबना आंनि र' साला सुफाद बिगुर मेवदों मेवदोंना र' नोंखौ मोनसे फालथुलै बे अमा राजाया ओइ बम्ब्र साला एसेबां गोहोना नों आंखौ बुलायदों र' बुलायनो होननासो फैखादों बेबायदि नेबाय थानो हाया आङो खोथाजों नांलायनो बिराद बायो आं एक्सन मोजां मोनो एक्सन नोंसोना दे सोर हायो नायथारनि दिनै आंखौ होदोना र' बम्ब्र बिदि जायो नामा आंहाबा खाथाया दाबो खुलियाखै सासेबो हिनजाव मोनाखै आरो नों बेबायदि ना
जोंखाबाय थानाय खियाव अर लागायनानै हैग्रा बा हले नोंखौ गारा आं मानसियालाय मा मोदायसो लोगो मोनबाय नामालै मोदाय फाग्लि मा मिन्थिनो नोंलाय बेकआप खालामजानायनि सेंग्रानि दोहो दोहो अर जोंनाय गोसो गोरबोआव खामग्लायनाय जुजाइनि अर बायदि दोहो दोहोखौ नों थुफेरा लावदुमा मा मिन्थिनो ओइ माथो नायबाय थाबाथ' होबावदोलैखौ साला आंनि सोमजिखौबो नोजोर होग्राया ओइ थारखिबालाय आखल गैजायै साला हिनजाव थाखानानै मालाय सिख्लाखौ मानो गोसो थोग्रालै नों याव नों बिदिसो होनदोंना नोंखौसो र'लै जाबाय मालायनि गार्लफ्रेन्डखौ नोजोर होग्रा सोमस्रि बेसेबा गोबावनि उनावसो नोंखौ दिनै नुदोंलै मोजांनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनबाय सोमस्रि नाथाय आं गोजोननाय मोनाखै मिथिबाय जेनेबा आंखौ नुबानो माथो नोंलाय बिराद मोजां मोनोमोन लामाया थफिराम लावदुम सासुबाय नामा बुनाया आयै मायाव बुखो नोंखौ बुबायलै बिराद बुबाय सानैजों लोगो नांनानै मायाव बुखो जायगा नागिर बुबाय आंखौ बेबायदि बुनो हामगौ आरो अमा रोजा बमब्रमा आखल गाज्रिखायनो एसे गियानसो होदों दा जोंथ' बुवाखैना नोंनालाय बेसेथो मोजां अमा रोजा नोंलाय गाइखेरजों दुगैनायनो थुलुंसिजों दुगैनाय नोंनि आखला हो मालायखौ बुंदों आं बिदि बुजाग्रा मानसि नङालै सोमस्रि बिसोर सानै गोजोन नालाय वान बाय वान सासे नांबा बिसोर हायामोन आंजों बेना आखला गाज्रि बेयो थगायदों बेनिखायनो जों बेखौ बुदों नोंसोरबोलाय खम थगायसुला नङा हो बेसां थगायो मारै थगायो आं गासिबो मिथिजोबो मिथिबाय बारा खोथा बुंनाङा गोजौथिंजों मुदै गारोबा गावनावनो नांफिनो मिथिबाय ना ओमफ्राय नों बहानिफ्राय फैनानै बेयाव टपके फैखो हो आंनो लावदुमा फन हरदोंमोन बे फन हरबाय थानायानो नोंनि माथोखौ खोनाखादों आं बेनिखायनो खाबखाबाय आं माबा मोनसे जासिगोन होननानै थेंक इउ सोमस्रि आंखौ केयार खालामनो थाखाय अननायनि थाखाय जेबो नङा थौ लावदुम हस्पिटालाव लांनोसै आं नोंखौ थौ होमबालाय ओइ सोमस्रि जाफ्लादोंसो बियो लांनाङालै दरखार गैया बेखौ लांनो जाफ्लादोंसो नाथ'सो खिथिदों इयो नाथ' बर' फिल्मावसो बेखौ थांनो समायगोन ओरैबायदि एक्टिं खालामो इयो साला बुबाय बुजाबाबो बुजाबाय थफियानो गेवनो रोङाब्रा बेना बे थफियाव मा सोना लादोंब्रा बोरो नायनि ओइ बुबा बुदानि थोआखैना खर' नायनो खानाय नायनोसो नायफिनबाय थायो लाजिया नामा नों बमब्रमा हो ओइ मोजाङै नायना लाखालै मानसिखौ गोसोलायनोबा मोजां मोनलायबा दानि दिनाव स्केन खालामखानांगौ आथिंनिफ्राय खर'सिम मिथिबाय मानसिया माबायदि मोजां नंगौना नङा खानाय दंना गैया बेसेबां बुरजा खानाय दं बेफोरखौ नायनांगौ मिथिबाय ना नोंनि खर' होन नोंनि बोसोन नोंनि पकेटावनो ला आंनो खिन्थानाङा मिथिबाय बमब्रमा साला आखल गैयै थफिरा थांनोसै जोंहा थौ सोमस्रि मा खालामलायदोंलै गोसो आंनि गोसो जोंनि थौ सोमस्रि नेवसिनाया गोरलै मोनब्ला नेवसिगौमोन हो नेवसिगौमोन मा रावजों आं ओइ आसोल मा जाखो गोसोखौ बिराद सानाय मोनदों माथो दिनै बमब्रमा मानो साखो अमा राजा गोसोआ आंलै आं माथो सोमजिखौ मालाय सेंग्राजों नायनोनो हाया माथो आङो मालाय सेंग्राजों हाबा जानाय नुबाबाथ' आं मा जागोन माथो आं दिनै गोसोखौ बिराद खामनाय मोनदोंलै बिराद साबायलै गोसो गोरबो बिखाया दुखु खालामनांलालै आसोल सोमजियालाय आरो बेलेगजोंसो थांखागोन दा बेखौनोथ'लै बमब्र आं बोरै सहायनो दिनै आं थफिराम लावदुमजों सोमजिखौ बेबायदि आखाइ हमलाय थांनाय नुनानै आंनि बिखाया सादों बिखाया आं सहायनो हागोनसे सोमजिखौ मालायजों थांनाय नुब्ला आलियो मारा नोंनाबो माथो थदा कुत्ता टमि छदा कुत्ता आसोलै सनला मा बेलाय मा गोदान भाषा रोंलायखो नोंलाय आथे गावनि फिलिंस गावनि मालायनि फिलिंस भारमे जाय सोमजिखौबा गारनानै थांबाय एनिफ्राय दा सोमजिखौ मालायखौ नों नुनायखाय बिखायानो खामलायबाय अमा राजा दाउदै गला होद हामा सन्थला हामोलै हामो ओमफ्राय बे जाबाय थानाय गारियाव संख्रि सारलाना होबा बांसिन मोजां जायो जाम्बा नाजुदां ट्राइ खालाम नोंबो है हामालै सन्थला नै बिबार फुथलायाबो गाहायावसो गोलैना दं होद रावनोबो नाङाबा आं लानोसैलै आलै अमा राजा माथो मोखाङा जोमै दाफबजोब्बाय बिखा खामदों बेना बिखा ओमफ्राय गोसो सादों बेना गोसो मा बेमारलै बेलाय बिनि मुलि दंना गैया जाखो नोंनाव दङबा खिन्थादो बिनि मुलिया मा सन्थला आंलाय जेथिंबो मोनसेल' बुस्थु नुहुरोलै आं नोंलाय जौनि बाहेरा माथो नुनो सन्थला खाफाल जिला करेक्टखौनो बुंबायमोन बुंनाया अमा राजा दाउदै गला
नोंलाय मा बुजिनो जौनि मिनिंखौलाय बुजिसिगोन नोंबो बुजिगोन गोसो खालामदोंबालाय बिखा खालामदोंबालाय जौ लोंबा बुजिगोनब्रा जौनि आमेसा मा दे आंनियाथ' खाफाल जिला जाबाय नोंनि खाफालालाय बेसेबां सुथेनायलै गोदान खाफाल बायना लायबाय आं दखानाव माथो बे खाफालखौ लाबाय थानोब्रा बे खाफाल गाज्रिखौ 2020आवनो आं दैयाव फासायना हरखाबाय आङो बेनिखायनो बे बोसोराव गोदाननि थाखाय आङो माने बायबाय आरो खाफालखौ डिसकाउन्टाव मोनदों आं खाफाल बेनिखायनो बे खाफालखौ आं थाबनानै लाबाय थोद बुरबाव साला खाफाल मोनलायलायनाय ओमफ्राय माथो जाखो मानसिफ्रालाय माथो एफा सिरियास मोखांफोरालाय दामना हरबाय जों थफ्राम लावदुमखौ जेसेबां बिदि लावदुम फिथा सिङाव सिबिं दंमोन सिनि दंमोन नारखोल मुद दंमोन सेस दिहुनजोब्बाय जों एसलै नोंसोरजोंबो मा जाबावगोन ओमफ्राय बे बिबार फुथलायालाय सोरनि जाखो मानो बेबायदि गारना दोनदों आंनो लांनोसैलै हांग्रि मानसिखौ बुरखायनोसै आं दिनै थादो नोंसोर थांनोसै आं न'आव मालाबाबो बेबायदि जानाय नुफेराखैमोनलाय आं अमा राजाखौ हा माथो जादों बमब्रमा मोजां खिन्थालाय सोमस्रिजों थफिराम लावदुमजों आखाइ हमलायना थांनायखौ नुनानैनो दुखु मोनदों आरो बेनिखायनो बुंदों आङो टट्टा कुट्टा टमि टट्टा कुट्टा कुट्टा होननानै एकदम असाइस पासाइस बाथ्रा बुंबाय थानांलालै बियो मोदायनि फासाथां बालथां बुजिया सुनजिया माने नोंनि दुखुआल' दुखु मालायनि दुखुआ दुखु नङा होननाय जादोंब्रा इनडाइरेक्टलि दाद बुजिया गावनि जानानै बेसे फोरोंनोलै बमब्रमा होनखोनो सन्थला खाफाल जिला गावनि जानानै बेसे फोरोंनो नों आंनि जायाखै नामा हो जायाखै जौ होयो नोंनो साना बायनानै होयो जौजों लोगोसे मा होफायाखैलै नोंनो हो हिसाब लायाखै बेफोरखौ बावगारजोब्बाय नामा ना 2020आव गारबोबाय बेखौबो हा बेफोर मेम'रिखौ 2020आव हरबाय नामा नोङो माथो नंदों नोंलाय बमब्रमा नैबे 2021आव 2021आव सन्थलाया सोलायबाय खाफालाबो जिलानिफ्राय गोदान जाबाय मिथिबाय बेनिखायनो आंखौ सन्थला खाफाल जिला होननायखौ बन्द खालाम आइ बाद दे सन्थला खाफाल जिला लोगोसे खुगायाबो जिलाला बेनिखायनो जौ लोंनो लुगैबाय थायो जौआनो थाया खुगा जिला नालाय गफिनबाय थायो बेनिखायनो जौखौ नांगौ जाबाय थायो खुगा जिला खाफाल जिला टाइट साला सन्थला नोंसोर मा जालाय दालै आं थांसै बारादै बिदि रागा जोंबाय थानाङालै रागाफ्रा देहानि थाखाय खहासो थुदो लोंहैलायनोसैलै दिनै आं लोंहोगोन दिनै सानाव उल्था ओंखारदों नामालै दैया उल्था बोहैदों नामालै थु जिखियानो जादोला लोंहैनोसैलै होमबालाय रानी वीर की सांसें उखड़ रही है इसमें चिल्ली शक्तियां नहीं है कुछ करो रानी हम आवाज़ तक हनै जिबौ गसिगोन टिभिसिंनिफ्राय वायो बेसे नागिरनायनो हायोलै बे मानसियालाय बुंबायना नोंखौ आं नागिरनायखौबाथाय जेबो डिस्टार्ब खालामनाङा होननानै ओमफ्राय फुथ्ला बिबार बेखौलाय सोर लाबोखो सोर गथ' दं जोंनावलाय गैया रावबो लाबोदो आरो बिहामजोनो मानसियालाय बहा दं बिमानो दिनैसिमबो गस्ला ब्लाउस गांसेखौनो होफैफेरासै हिनजावनोसो फुथ्ला बिबार लाबोलायना होफैलायदों मेगना सालायबायलै नों बिबारखौलाय आं फुथ्लाखौ हैनोसै जायनो लाबोदों बिदि फैबानो जाबाय हनै बिहामजोआबो मबाइलखौनो रायलायगासिनो दहायनिफ्राय सोरजों रायलायदों बेदें गुदुं हिन्दी रायलायलायो मालाय फनाव मा नाहैनि आं वैसे तुमने मुझे भी नहीं बताया बोलो श्यामलाल मैं हंगरी मंदी बोलती हूँ मेरा हिंदी इतना भी अच्छा नहीं है आप छोटा मोटा समझते हैं ना छोटा मोटा हिंदी ठीक है इंदना हम इतना दुखी है पूछो ही मत मेरा पोती हमको प्यार नहीं करता है वो किसी और को करता है प्यार हम इतना प्यार करना सोचता है उसको वो हमको देखता भी नहीं है भाव भी नहीं देता है इसलिए मैं आपके साथ भागना चाहता है हो सके तो श्यामलाल हमको जल्दी भागा के ले जाओ ना कुल्ली नंबर 1 के जैसा हाँ मेरा पोती दूसरा को लाइन मारता है हम भी तुमको लाइन मार के तुमसे शादी करना चाहता है तुम प्यार करेगा ना मेरा पति ऐसा तो नहीं होगा ना मेरा पति तो अभी भी प्यार नहीं करता हमको सिर्फ गाली देते रहता है हांग्रे मंडी से डाले थादलाय मेरा पति आ गया बाद में बात करेगा हाँ माथा सोमारो जा सानसे बहा उरहैबाय थायो नोंलाय जेरै नाम एरैनो मानसियाबो बिदिनो उरहैबाय थायो सानसे गोमानानै थाग्रा दासो मोनानायखौ न' लाफैदों थोद मानो बिदि बुंनांगौ जाखोब्रा फैग्रोमोना न'खै आं नोंनि थाखाय मा लाबोदों सोरबा
सिख्लानोसो हैदोंमोनदां लाजायैखाय आंनो लाबोनानै होफैबाय ना मा जाखो अमा राजा थोद मा उल्था उल्था बुजिब्रा आं नोंनोसो लाबोखादों दा माबा अननानै लाबोबाबो लायालै आं नोंखौ फोथायनो गोब्राब मोनलाय लाङो मिथिबाय दोन बै बिसनायाव आं ओंखाम संहैनोसै माथो हांग्रि मोन्दियाफोर गुफुर जानानै बेफोर बाहादुर जाथारो बेफ्रा एसे अननानै लानानै फैबाय आं मालायजों बुलायलायनानै बिदिसो खालामबायना हांग्रि मोन्दि नों आंखौ है लायाबा थालै मा जाबावगोनलै अमा राजा नाव मोननायाव आगान होग्राया फेन्दायानो गावसै माथो आंनालाय